Halo logoफोर welcome back to my YouTube channel. लोगोफोर नोंथांमोननो दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै जोंहानि राजानि हैप्पी बार्थडे दङ। दिनै जोंहानि राजाया बोसोरसे कमप्लीट जागोन दा बिनिनो ब्लग भिडिअ लानानै फैदों लोगोफोर। नोंथांमोनहा नायलांबाय थादो भिडिअखौ। दायो जोंहा फुजा होखांबाय। दा फुजा होखांनानै बार्थडेनि मा सुरु खालामदों बेखौ नोंथांमोननो देखायनोसै। दायो लोगोफोर जोंहा नै राजानि बार्थडेनि फुजा होखांबाय। नोंथांमोनहा नायलांबाय थादो आं माबा माबि देखायबावनोसै नोंथांमोननो। जानाय लोंनायाव मा आइटेम्स बानायदों नोंथांमोनहा नायलांदो। राजा आं गगा मोनदों। बोरै मोनदों मबाइल गैजायैनो बोरै मोनदों मबाइल बायजानानै? बहुत बरिया दुखु आंना दायो। नै संनाय खावनायफ्राबो रेडि जाहांबाय। नैबे दै गुदुं फुदुंदों। बेयावलाय मा दङ? नैबे बयलारनो नैबे जाहैबाय लकेल दाउ। संहांदों। दायो दा मोनबा देखायफिनगोन लोगोफोर। नै बिथिंजाय देग्रा मस्ला मस्लि सामब्राम हाग्रा, नै बिथिं आरो सामब्राम जिरग्रा आरो नै बिथिं नै मैगं हाग्राफ्रा। त्रिबेस नों मा खालामदों? त्रिबेस दसथाबाव जाथारसिगोन। नैबे जोंनि गोदान मास्टार शेफ बेयो नै लाब्रा एवनायाव बिराद एक्सपार्ट। बिथांखौ लाबोनाय जादों कलकातानिफ्राय। दा बिथाङा नै बिराद बरिया स्टाइलाव एवगासिनो। नै जोंना एक्टरा दिनै बार्थडे बयनि नै देलायबाय आसोला। जोंना हेन्डसामथार जाबाय एक्टर बायदि। नै लोगोफोर दायो बेलुन सुनायनि खामानि सोलिगासिनो। नैबे बिराद सुनो हायो। नै बेसेबां सुनो हायो। नै बिथिं दङ जोंहानि बिबोनांफोर नै बेबो आजा दे 3, 2, 1 go। जाबाय टाइम आप। My birthday ni event manager फोरखौ नाय सोर दङ इयाव। नै बिथिं बिबोनांफ्रा बिराद रोंखायो बिदि खामानिखौ। ओमफ्राय नैबे बिमा बार्थडे बयनि बिमा बेबो बिराद गोरोंखा बानायगासिनो। दा जाजोब्बा देखायजोबगोन लोगोफोर। दा जोबथ'वाखै बानायगासिनोसो। नै बिथिं सासे आरो फंबाय फैदों बेबो इभेन्ट मेनेजारानो। आलासिफोरा मोनफैग्रोनो हाबाय नै जोंहानि आइया गिफ्ट लानानै फैदों नै आरो दंबावो सासे। नै आफाया मोनफैबाय। दे फै दं। लोगोफोर फाइनालि बिराद मानसिफोर जाफैबाय बार्थडेआव। Happy birthday to you. Happy birthday, dear
मा जादों दि भटखौनो मोनाखै Finally, the wait is over. दासो मोनजाबाय बिराद गोबाव नेनांबाय बेस्राफ्रा एकदम Almost like 2 hours नि उनावहाय गेलेनायफ्रानो एसे माबालायबाय आरो ना गुरा गारलायबाय मोसाइस गेलेलायबाय जाबाय जाबाय